नै रायजोफोर आं दिनै ओरैबायदि जायगायाव फैदों माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि दखान गैया आरोखि फन फेक्टरि आसाम आइफन सेकेन्ड हेन्ड बेयाव नोङो गासैबो नोंसोरो माने आइफननि मडेलफोरखौ मोनजोबगोन आरोखि औ दा नोंथांमोननो आङो देखायलांसै नोंथांमोना फारि फारि नायलांदो आरोखि नै बिराद समायना लेपटपबो मोनगोन केमेराबो मोनगोन आरो सेकेन्ड हेन्ड एन्ड्रइड फनबो मोनजोबगोन आरोखि गासैबो रोखोमनि हाबनोसै वाव धन्यबाद आनन्द सम्बाद बाब बाब नै गासिबो रोखोमनि आइफनखौनो बेयाव मोनगोन आरोखि केमेरा मोनथाम केमेरा मोननै केमेरा मोनसे गासिबो मोनजोबगोन आरोखि ओरैहाय गोजा गोमो गोथां मस मस औ आरो बेजों लोगोसे ओरै नोङो आपेलनि लेपटप मोनगोन दामि दामि नै केमेराबो सेकेन्ड हेन्ड मोनगोन आरो टेब्लेट मोनगोन औ आरो जेसेबांनाखि एन्ड्रइडनि फन बेफोरखौ सेकेन्ड हेन्डआव मोनगोन आरोखि नोंथांमोना आच्छा आइफना खय थाखानिफ्राय शुरू जायो मतलब आईफोन माने आईफोन कितना से मिलता है यार की शुरुआत कितना दाम आईफोन आपका जो छोटा मॉडल होता है ये क्या मोबाइल आईफोन क्या मॉडल हाँ आईफोन SE 2020 अच्छा ये हमारे पास शुरू होता है 6000 से 6000 नहीं मिल जाए बेबी होता है हमारे पास 6000 से 16 प्रो मैक्स तक मिलता है 16 प्रो मैक्स कितना लेगा 16 प्रो मैक्स आपका हमारे इधर पे मिलता है 95,000 यस ओके और देख सकते हो सिर्फ 16 और 14 प्रो मैक्स एंड 13 आईफोन 13 नहीं आईफोन 13 और 12 यहाँ पे है आईफोन ये सिर्फ सब 13 है और सब 13 है और ऊपर सब 11 है और नीचे सब 12 है बस थोड़ा सा स्टॉक इधर रखा है बाकी सब नीचे है आईफोन 13 14 15 16 प्रो मैक्स गासिबो रोखोमनि आइफनखौ मोनगोन माने 6000 निफ्राय लानानै 95,000 सिम सेकेन्ड हेन्डआव आरोखि दा मानसिफ्रा मालायनि हिनजावखौनो लाना खारो मालायनि फिसायखौनो गोसथोयो दा सेकेन्ड हेन्ड आइफन लानायाव जेबो गाज्रि नङा आं बेखौ सानो ओंखायनो मबाइलफोरखौबो आइफनफोरखौबो सेकेन्ड हेन्ड लानायाव खुनु बेयाव गाज्रि खोनाया आरोखि नोंथांमोना बे जेनेबा 90,000 95,000 नि आइफन 16 प्र मैक्सखौ लांनो हागोन जेयानाखि नोंना 1.5 लाख 1,40,000 गाहाम बेखौ 90,000 आव मोनोब्ला जेबो लस गैया मानसिफ्रा मालायनि हिनजावखौनो हाबा जाखान्दाखौनो लायो बेलाय आइफनसो लानांगौ आरोखि एक कंडीशन दिखा था फोन का ये आईफोन 15 है आईफोन 15 ऐसा कंडीशन रहेगा एक सिंगल स्क्रैच डॉट नहीं रहेगा एकदम डॉट टच ऐसा कंडीशन रहेगा ऐसा कंडीशन थोड़ा नया जैसा मिलेगा लेकिन सेकंड हैंड प्राइस में मिलता है सेकंड हैंड प्राइस में मिलेगा पूरा टॉप माने पूरा शक माल पाई जाबो this is iPhone gun now this वन प्लस सेकेंड हैंड फोन भी बिराद मजा मोनगोन अच्छा ये कितना से शुरुआत होता है वन प्लस तो हमारे पास 11,500 से स्टार्ट है मतलब 5G फोन 5G फोन नहीं 5G तो स्टार्ट होता है 7,000 से अच्छा लेकिन 5G वन प्लस स्टार्ट होता है 11,000 से ऐसा होता है वन प्लस फोन भी बिराद मोजां दङ नोंथांमोना लांफैदो बेनो आरोखि आरो बिनि उनाव नैबाव मोनगोन जाहैबाय भिभ'नि मटर'लानि अप्प'नि बिराद दामी फोन नोंथांमोना बेखौ सेकेन्ड हेन्डआव मोनगोन ये भिभ' मटर'ला कितना से मिलेगा ये एंड्रॉइड मिड रेंज का फोन होता है यहाँ पे मिक्सिंग है आपका मिनिमम प्राइस कितना होगा 10,000 12,000 से स्टार्ट है देखिए यहाँ पे जो आप दिख रहे हो ये सब मिड रेंज मतलब 10 से 20,000 के अंदर का फोन है अच्छा बाकी आपका जो मिड रेंज का 5G होता है हम इधर से
आप देख सकते हो लास्ट वहाँ तक दिखाइए एक बार, यहाँ से लास्ट वहाँ तक ये मिड रेंज फोन रख दिया है हमने। यहाँ पे आपको मिड रेंज जैसे कि 10,000, 8,000, 12,000 में 5G फोन चाहिए, यहाँ पे आपको मिल जाएगा ऐसा अच्छा कंडीशन में। हाँ पूरा परफेक्ट कंडीशन, you will be getting in perfect condition and whatever you like to take। धन्यवाद। और सब फोन में हमारे फोन फैक्ट्री आसाम से 6 मंथ का वारंटी कंपलसारी है। अच्छा 6 मासनि एकेबारे गेरेन्टि कम्पलसारि थाङो जाहैबाय, बे गेरेन्टि मोनगोन एकेबारे केस मेम'आव माबा मोनसे जायोबा सोलायनो हागोन आरोखि, बेबायदि रोखोमनि सुबिदा दं। आरो नैबाव मोननो हागोन जाहैबाय सामसां गेलेक्सिनि फन। औ बेयाव गासैबो रोखोमनिखौ मोनगोन आरोखि नै सामसां 25, सामसां 24 एकेबारे मोजां कन्डिसन, एकेबारे सका रम-रमा। औ बिदि आरोखि सामसां 25, सामसां 24 जायखौ जोङो गोदानाव बायोब्ला एसे गुरलाब थाङो, बेखौ एसे माने नोङो 75% होनानैनो मोनगोन जाहैबाय, गोदानाव नोङो एसे बारा जायो नालाय लांफैनो हागोन आरोखि बुस्थुखौ। आरो बेजों लोगोसे नैबाव रियेलमिनि फनबो मोनजोबगोन, रियेलमिनि फन जेसेबां रोखोमनि रियेलमियाव फन दं, मबाइल दं, बेखौ मोनजोबगोन आरोखि सेकेन्ड हेन्ड। आरो रायजोफोर बेल' नङा, बेयाव सेकेन्ड हेन्ड फनल' मोना, बेयाव एखेबारे गोदानबो मोननाय जायो आरोखि, गोदान फन, गोदान आइफन एखेबारे सिल पेकआव खवा जायो आरोखि, डिस्काउन्ट में एखेबारे सिल पेकबो गोदान फनफोर मोनगोन, एन्ड्रइड फन, आइफन बेफोरखौ मोनजोबगोन आरोखि एखेबारे सका डिस्काउन्टआवहाय। और हम सिर्फ फन में डील नहीं करते हैं। अच्छा हम लोग लैपटॉप, DSLR, एवरीथिंग, जैसे कि ये देखो निकॉन मिररलेस DSLR, निकॉन अच्छा, इंस्टा 360 अच्छा, गेमिंग लैपटॉप, ऑल आर गेमिंग लैपटॉप, यस, आईपैड, एप्पल लैपटॉप, आसूस वीवो बुक, कैमरा, एप्पल लैपटॉप सब पाया जाबो आरोखि। और इधर पे और भी फैसिलिटी है, आपने शायद भूल गया। हाँ, ये फोन फैक्ट्री आसाम है, बाय सेल एक्सेस का फैसिलिटी मिलता है, बोल दीजिए। आरो माने जिनिसा बायनायजोंल' जानाय नङा ना, फाननायनिबो बेबस्था दं, माने नोंथांमोना गाव गावनि मबाइलखौहाय होनानै सोलायनानैबो लांनो हागोन आरोखि, माने एक्सचेन्जनिबो सुबिदा दं, जेनेबा फनखौहाय होदो, नों गोदान एसे माबा दामखौ मिलायलायनानै लांनो हागोन आरोखि, माने नोंथांनि बे सेकेन्ड हेन्ड फनखौबो बायनानै लाखिगोन आरो नोंथांमोना बे इतना कुछ बोल दिया, लोकेशन नहीं बोला। अच्छा लकेशना जाहैबाय नोंना गसाइगाव टाउनाव, माने गसाइगावनि नैबे फ्लाइओभार ना कि कहिथा फ्लाइओभारनि नियर एन्टनि स्कुल खाथियाव, माने नोरै साहा एसे हाबनांगौ, फ्लाइओभारनि एसे साहा सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम स्कुल दङ, बे खाथियाव फैबानो फन फैक्ट्री आसाम बेखौ नुगोन आरोखि, एक थाला बिल्डिं, छोटा सा बिल्डिंग, यहाँ पे अच्छा मकान बनाया, फन फैक्ट्री आसाम, सेकेंड हैंड आईफोन मकान ना क्या बोलते हैं, दुकान। नोंथांमोना फैदो बयबो, आंबो लानोसै नै गोथावनो। कॉन्टैक्ट नंबर डिस्क्रिप्शन पे दे दीजिए। अच्छा कॉन्टैक्ट नंबर को आङो डिस्क्रिप्शनाव होनानै होगोन, नोंथांमोना फोन वीडियो देख के आने से कुछ देगा क्या फ्री में? हाँ दे दो, डिस्काउंट देना पड़ेगा ना, नहीं तो मस्ट बी। तो चलो बोल दिया, तो भाई का वीडियो देख के आके हमको बोलने से हम 100% डिस्काउंट कर देंगे, ये फोन पे की आसाम से प्रॉमिस है। आङो डिस्क्रिप्शनाव नाम्बारखौ बे दखाननि नाम्बारखौ होनोसै, नोंथांमोना फन हरदो, फैदो, बायदो, लांदो आरोखि, इन्जय खालामदो। औ फन माने डेन्जार बुस्थु, बेखौ नांगौ, इन्जय।